आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै। खुलुमबाय बयखौबो बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। नोंथांमोना बयबो सिनायखायो मैदोम बसुमतारी इउटुबार। बिथाङा गोबां माखासे इउटुबनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सोरबाफोर हिन्जावफ्रा खारोब्ला सोरबा हौवाफ्रा खारोब्ला बहाबा माने थांनानै थाहैनायफोरखौ नागिरनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावो आरो कानेक्सन खालामना होग्रामोन। हारिनि गेजेराव सोरबा माबा मोनसे बुंब्ला बिथाङा ओरैबायदि एक्सन लानानै बाथ्रा बुङोमोन। नाथाय बिथाङा जोबथेसालियाव थांनो गोनां जादोंमोन, केस जानो गोनां जादोंमोन। मानि थाखाय केस जानो गोनां जादों नोंथांमोना सोरबा मिथिगौ जानांगौ बा सोरबा मिथिया। बिथाङा दिनै जेलनिफ्राय गबोबाय। नैबे आपडेटखौ आं नोंथांमोननो होगासिनो, नोंथांमोना जोबजासिम नायना भिडिअखौ। फार्स्टआवनो आङो मैदोम बसुमतारीया जितु जेलनिफ्राय गबोनानै माखासे दुखु फोरमायदों, माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा मा फोरमायखो, गावनि हारिनि गेजेराव माबा मोनसे मावनो नागिरोब्ला हारिनि अलखद समाव माबा मोनसे आवाज माने होयोब्ला, आवाज दैखाङोब्ला खैफोदनि समाव रावबो नायफिनग्रा गैया। बे बाथ्राखौ लानानै बिथाङा माखासे दुखु फोरमायदों। आं ससेल' भिडिअ क्लिपखौ होगोन, नोंथांमोना नायदो। दिनाव आङो मैदोम बसुमतारीया नुहुरनो मोनगासिनो दङ जे जों जातिनि सार्थआव दिनै जोङो माबा मोनसे बाथ्रा बुंदोंना, बेनि थाखाय जोङो माने न' गोजाननि आलासि जानो गोनां जायो। बेखायनो दिनै आंखौ थुलुंगा होग्राफ्रा थुलुंगा होबायानो थागोन, खिन्थु आं दिनै माने बिपदआव गोलैनाय समाव आंखौ रावबो खबर लानो फैयाखै आरो आंखौ रावबो नायनो फैयाखै। बेनिखायनो आंनि गोसोआव जिबायदि मोनदांदों दिनै बर' हारियाहाय, नङा होमबा, जे बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैदों, एज ए इउटुबार हिसाबै माबा मोनसे बाथ्रा बुंदों, बिनि सायाव आंहा माने माबा मोनसे आंहा दाय जानानै फैदों बा आङो जोबथेसालिनि आलासि जानांगौ बाध्य जानानै फैबाय। मेन खोथाया बेनो, मालायफोरबायदि बा बेलेग सुबुंफोरबायदि आंबो सोलोंनो नाजानोसै, मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन खोनासं। मोनसे आङो माने हिद्दान्त लादों कि आं माबा मोनसे मा होनो बेखौ, आं माबा मोनसे आङो सानदों आंनि खर' मेलेमावहाय जे आंबो बेलेगफोरबायदि माने आंबो बेलेग इउटुबारफोरबायदि आंबो माने सोलिनो नाजानोसै। जेराव बर' जातिया मायबा मोनसे जुदि बुंजायोब्लाबो सोरबा सुबुंजों बा सोरबा जाति जनगोष्ठीजों जुदि बखि जायोब्लाबो बा मायबा मोनसे बुंजायोब्लाबो सोंखारि जायोब्लाबो आंबो सिरि थानो नाजानोसै। रायजो राजा नोंथांमोन बे स्पष्ट जानानै फैबाय, माने आंबो सिरि थानो नाजानोसै। माने आङो माने आंना खर'आ खामानि होआ नालाय, मायबा मोनसे बाथ्रा बुंफ्राङो बिनि सायाव आंहा दालि जानांगौ बाध्य जायो। बेखायनो आंबो दिनैनिफ्राय मोनसे आङो साननानै लाबाय, आंबो माने मा दिनैनिफ्राय जेबो बाथ्रा बुंनाय नङा, सिरि थागोन आङो, जाहाथे जातिया बा जोंनि बर' जातियाहाय मबे लामाजों थांदों थाङाखै आं बेखौ माने एकदम माने खोलैनानै आं दोनसिगोन। माने आं जेबो माने नोंथांमोना आंखौ बुंहरनोबो नाङा जे मैदोम बसुमतारी ओरैबायदि जादोङो, नोङो इउटुबार हिसाबै नों माबा मोनसे बाथ्रा बुं होनबाबो आं बेवहाय सारेन्डार जानानै थागोन, आं बुंनाय नङा। मानो बुंनाय नङा, दिनैनि दिनावहाय मोजां खामानि मावनानै जेल जानाय लोगो लोगोनो रावबो जोंखौ नायनोबो फैयाखै, रावबो जोंखौ हेफाजाब होआखै। खिन्थु मैदोम बसुमतारीया मायबा मोनसे गाज्रि हाबा मावनानै जुदि जेल जानाय मोनब्ला बा दालि ओंख्रि जाहैनाय मोनब्ला ओरैबायदि आंखौ दामगौमोन, माने बर' समाजाव आंखौ गाज्रि होननानै खिथिगौमोन आरो, मिथिबायना। अनेक इउटुबारफ्रा बुंदों जातिनि थाखाय माने बाथ्रा बुंनायनि थाखायसो आं बिदि जाफैगोन मादों नै बेफोरबायदि अनेक इउटुबारफ्रा माने गावसोरनो साननानै लाखादों। नंगौ, नोंसोर बुंनाया सैथो, आरो आं बे खोथाखौ बुंगोनानो। मानो होनोबा आङो सिखाव खावनानैबो आं जेल जायाखै, मिथिबाय। बर' जातिया मायबा मोनसे खैफोदाव गोग्लैदोंमोन बा माबा मोनसे नासय जादोंमोन, बेवहाय आङो फंनैसो बुंदोंमोन, आं बेवहाय दालि ओंख्रि जादों। अनेक मानसिफ्रा सोंदोङो आंखौ, जाय मानसिया एरेस्ट खालामदों बिथांमोनाबो सोंदोङो जे मानि थाखाय जेल जाखो। आं डाइरेक्ट होनदोङो जातिनि थाखाय, जातिनि सार्थआव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन, जेराव आंनि बुंनाया भाइलेन्स जादोंमोन। भाइलेन्स जानायावहाय आं दिनै न' गोजाननि आलासि जानानै फैदोंमोन। आङो बेवहाय बुंनो थांगोन, जोंलाय सोर, मैदोममोन बायदिया सोर। मानो होनोबा खोनासं, दिनै गिदिर गोलाव दङ, नाम लाया आङो, ओरैबायदि जानानै थाबाय जातिनि सार्थआव रावबो गैला। माने पलिटिकेलनि आन्दाराव थानानै बा राजनितिकनि आन्दाराव थानानैहाय माने राजनितिकल' बाथ्रा सानग्रा, पलिटिक्सनिल' खोथा सानग्रा जाबाय। जातिया थैनानै थांथों, बर' जातिया गोमोरलांथों बा थैनानै थांजोबथों, मिथिबायना, बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। किसुमान लिडारखौ आं नुबोगासिनो दङ दिनैनि दिनाव, माने जातिनि सार्थआव रावबो गैया, पलिटिक्सनि सार्थआव दिनै बाथ्रा बुंबाय थानायखौ आं नुनो मोनदों। आङो बुंगोन लासैनो, सोरबा
आं बुंनाय नङा नामखौ सोरबा अपोजिशनानो जा बा पजिशनानो जा आं बुंलांगोन जातिनि सार्थआवहाय बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनाखै अनलि वान पलिटिकेल लाबालाबखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो लिडारफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ। थारैनो नोंथांमोना बुजिबाय मैदोम बसुमतारी जाय इउटुबार बिथाङा फोरमायदों। थ' बिथाङा गोबां माखासे खामानि मावो। थ' सोरबा जुदि जोंनि बर' हारिखौ सोरबा जुदि अन्य जातिया गुबुन जाति आन जातिया सोरबा धमकि होयोब्ला दम होयोब्ला रायोब्ला बिथाङा बिथांनि एगेन्स्टआव भिडिअ बानायो बिसोरखौ दम होयो। आरो सोरबा न'खर गारनानै हौवा गारनानै हिनजाव गारनानै सोरबा खारखुमानानै थाहैनाय गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामनाय दा बैसोरबायदिखौ नागिर मैदोम बसुमतारी मोनदिया माने न'खर फारसे गथायना होनाय दा बेफोर खामानिखौ बिराद मोजां मावोमोन आरो मैदोम बसुमतारीया। नाथाय दुखुनांथाव जेब्ला क'क्राझार खेरानि बे क'क्राझाराव जिथु जालांनाय बे जाथायाव जिथु सावथाल आरो आदिबासिनि गेजेराव जिथु जालांनाय बे जाथायखौ लानानै मैदोम बसुमतारीया सान्थालिफोरखौ बा जाय जाथायखौ खालामनाय बैसोरखौ माखासे बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा धमकि होदोंमोन जुदि बर'खौ साथे बुथारोब्ला सान्थालि आदिबासिखौ 10,000 बुथारगोन। दा बेफोरबायदि माखासे धमकि होनानै बिथाङा भिडिअ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा शेयार खालामदोंमोन। दा बेफोरबायदि शेयार खालामनायनि थाखायनो सान्थालिफोरा गोबां माखासे सान्थालि गौथुमारिफोरा मैदोम बसुमतारीनि सायाव माने केस जाबसिननानै एफआइआर होनानै बिथांखौ जेलसिम दैथायहरदोंमोन आरो जेल जानो गोनां जादोंमोन। दा बे जेल जानाय समाव बिथाङा रावनिबो सापर्ट मोनासै बर' हारिनिफ्राय बर'नि दैदेनगिरि बर' लिडारफोरनिफ्राय रावनिफ्रायबो सापर्ट मोनासै। दा बे बाथ्राखौ दुखु फोरमायदों। थारैनो नैबे बाथ्राखौ आं फोरमायनो सानदों जिथु मैदोम बसुमतारीया गोबांथार माखासे पलिटिसियान लिडारफोरजोंबो थाफायो। आरो मेनलि बिथाङा जोंनि दा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट बिपिएफ पार्टियाव गोबांथार सापर्ट होबोदोंमोन। बिथाङा जाय सोद्रोमाफोरखौ बिथाङा सापर्ट होबोदोंमोन जाय बिथांनि जे पार्टनारशिपफोर दङ रिलेसनशिपआव जायफोरजों थाफैयो बिथाङा मैदोम बसुमतारीया नाथाय बैसोरनिफ्रायबो एसेबो सापर्ट मोनासै। थ' बे बाथ्राखौनो नोंथांमोना बुजिबाय जे खैफोदनि समावसो थार लोगोनि आखुखौ मिथियो होननाया। नाथाय बिथाङा जोबोद मोजां माखासे खामानिफोरखौ मावोमोन जायफ्रा हौवा गारनानै हिनजाव गारनानै दा बेफोरबायदि खारनाय मानसिफोरखौ सोरबा बांगालजों जंगालजों थांनाय मानसिफोरखौ नागिरनानै दिहुननानै बिथांमोना माखासे बरबाद जानो नागिरनायनिफ्राय बिथांमोना बासायोमोन। नाथाय जेब्ला हारिया माबा मोनसे अलखद समाव हारिनि थाखाय आवाज दैखांनायाव दा खैफोद जाबाय गावहा माने जोबथेसालियाव थांनो गोनां जाबाय बे समाव माने रावबो हेफाजाब होयैखौ माने दुखु फोरमायदों। थ' माने जोबोद आसुरित थारैनो सैथो बाथ्रा। थ' जोंनि गेजेराव गावजों गाव बिराद दान्थे बिदान्थे जालायो। सोरजोंबा हारिनि गेजेराव सोरजोंबा धमकि होजायोब्ला बेखौ उल्थायै जुदि बर'फ्रा धमकि होयोब्ला बेखौ माने बर'फोरखौ रावबो नायफिना माने जेलाव जोबनानै दोनजायो आरो गावनि हारिया रावबो नायफिना। नाथाय नोंथांमोननो आं सिगाङाव भिडिअ होदोंमोन जाय सावथालि जाय सिलचरनि सासे आदिबासि सान्थालिया बर'फोरखौ गाज्रि रायदोंमोन दानस'नो होननानै बुंदोंमोन। दा बिनि सायाव गोबां भिडिअ शेयार खालामबाय आं बाथ्रा बुंबाय नाथाय रावबो बिनि एगेन्स्टआव रावबो एक्सन लायासै। नाथाय मैदोम बसुमतारी बायदिया दिनै जेलाव थांनानै फैनो गोनां जाबाय। बे माने गोबां साननो गोनां आरो जों गावनि हारिनि गेजेरावबो माने नासयलायनाय माने खौसेयै सोरबा अलखदाव गोलैयोबा बेखौ माने रावबो बोखांग्रा गैया रावबो माने रैखा खालामग्रा गैया। दा बेफोरबायदि माने अबस्था। दा नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो। बांद्राय बाथ्रा बुंनो साना।